परबतजरानि सिलिंजरा पार्ट 2 गामियानो गावसोरनो लामा फोसाबना लादों। गामिगोरा सन्जीब ब्रह्मनि दैदेननायाव गासै रायजो राजाफोरा जा हायो रां बुथुमलायनानै 2 किल'मिटारसो लामाखौ जेसीबी लानानै हानायमानि फोसाबना लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय सिलिंजरा पार्ट 2 लरखबारि गामिया मोनसे गोग्लैसोनाय जायगा, रावबो राजखान्थि हान्जा एबा एमएलए मिनिस्टारफोराबो सफैया। नांगौबाल' राजनीतिकनि हान्जाफोरा भट सफैनाय समावल' मोजां बुंफैयो, नाथाय लामा सामाफोरखौ मोनसेबो मावफुंनानै होफैयाखै होननानै फोरमायदों गामिगोरा सन्जीब ब्रह्मआ। लोगोसे गामिनि थासारिखौ नायफैनो खावलायदों आरो गामिखौ जौगानायनि खामानि मावनो दानि सोलिफु सरकारखौ हांख्रायदों रायजो राजाजों लोगोसे गामिगोराया। गामिगोरा सन्जीब ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। दिनै नैबे जोंनि सिलिंजरा पार्ट 2 बेकेट लरखबारि PS बग्रिबारि जिल्ला क'क्राझार जोङो दिनै परबतजरा ओनसोल हाग्रा सिङाव थानाय जों बिनि थाखाय दिनै रां रुफा गैयियावहाय आरो रावबो नायस'नैनि थाखाय सरकार एमएलए मिनिस्टारफ्राबो जोंनि खाथियाव सफैया आरो नांगौबाल' इलेक्सन खाथियाव फैयो, मोजां बुंलाङो, नाथाय मोनसेबो गामिनि लामाखौ बानायफुंना होनाय जायाखै। दा जों बिनि थाखायनो किसु न'खराव सान्दा खांनानैबाबो जोङो बे लामाखौ नांगौ होननानै जोङो जेसीबी लानानै रायजोयै मावनाय जादों। जोङो जेनिबो पार्टी नङा, जाहाथे अननानै लरिं पार्टीया फैनानै नायफैनो हागोन, जोंनि रायजोआ अब्लासो गोजोनगोन। जोङो बेसेबां खस्थ'यै सोलिनानै दङ, बेराफारसे दैनि आंखाल, बेखौबो जोङो रावनिफ्रायबो मोननाय जायाखै। बेफोरखौ नायफैनानै जाहाथे होफैनो हायो, बेफोरखौसो जोङो मोजां मानसि आरो गाहामाव फैदों होननानै जों साननानै लानाय जागोन, अब्लासो जों गोजोननाय फैगोन। दा दिनै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेसेबां खस्थ'यै रायजोफ्रा मावदों, खना खनलायाव बेसेबां बर'फ्रा खस्थ' मोननानै दङ। दा जोंनि लरखबारि गामियावनो थोजासे खस्थ' मोननानै दं, बेखौ अननानै नायफैथारनांगोन। बेसेबांसो किल'मिटार नोंसोरो मावनानै लादों? जोङो बेवहाय 2 किल'मिटार लामाखौ जोङो रायजोजोंनो खस्थ' मस्थ' थाखा सान्दा रिं खांनानैबाबो जोङो बे लामाखौ मावनाय जाबाय। बेसेबां गहर दं नोंसोरलागै? जोंनावहाय 38 गहर दङ। मा लुबैयो सरकारनि बेलायाव, मा खालामनो लुबैदों? सरकारनि लेभेलावहाय जोंनो बे लामाखौनो लुबैदों, लामा आरो दैखर, आरो मोनसेया जाहैबाय जोंनो मोन्दिर बाउन्डारि वाल बेरा, बेखौ नांगौ जोंनो। बबेबा सरकारा नोंसोरनाव भट बिनो फैयोना फैया? दा जोंनावहाय सरकारा भट बिनो फैयो, मोनफ्रोमबो पार्टियानो फैयो थिगै, खिन्थु भटखौ बियो थाङो, खिन्थु भट बायनायनि उनावहाय जोंखौ जेबो बुद्धिखौनो होआ आरो मोनसे गियानबो होआ, लामा सामानि खोथा बाथ्राबो गोदोलांजोबो। दा जोंनो निस्सय लरिं पार्टिया अननानै जोंनि हांख्रायनाय हिसाबै फैनानै निस्सयबाबो नायफैनांगोन। दा आंनि बुंनांगौआ आं बेवहायनो जोबथा दोननाय जाबाय।